दिल्लीयाव ड्रेस बायग्रोनोसै ओमफ्राय गाबोन बेरायनोसै होनदो हौवाफोरनि थाग्रा ओमफ्राय हिनजावफोरनाबो हौवाफोर थायो ओमफ्राय नै बानायगासिनो बावारबाव बै सानैबो दिल्लीयाव टाउनाव बेरायनो थांनो नागिरदों जि गोजौखा आथा बाया बबेयाव थांनो नागिरदों जोंना दिल्ली मोनफैबाय ओमफ्राय दिल्ली मोनफैबाबो दिल्ली बायदिखौनो मोनाखै गुवाहाटियावसो दंबायदि मोनदों लाल किल्ला नायनो थांनो नागिरदों लाल किल्ला नै हाबाया नै डेक'रेसन हाबा जालांसै नै आं बेयावनो दङ